खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनिफ्राय बिटिसिआव 3.0 अरुणोदय बिथांखिखौ बेखेवनानै होगोन गिबि मन्थ्रिया। बिटिसिनि गासै 4 लाख आइजोफ्रा बे आसनिखौ मोननो हागोन। बेनि अनगायैबो आसामाव 9 थाखोआव फरायनाय फरायसाफोरनो साइकेल होगोन आसाम सोरखारा। गासै 3,17,000 फरायसुला फरायसुलिफ्रा बे साइकेलखौ मोननो हागोन। गावनि मोनसे बिबुंथिनि गेजेरजों बे खौरांखौ फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मैया मोनाबिलि समाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि दाबिजों आखायाव बनजार लानानै फिन सोमावसारनाय हाबाफारि बानजायदों दुलाराय बर' फरायसा आफादा। बे हानजा सुरनाय हाबाफारिनि गेजेरजों जानानै थांनाय 2020 मायथाइनि बिटिआर गोरोबथानि जा दफाफोर दङ बेखौ 100% मावफुंनांगौनि थाखाय आसाम सोरखार आरो भारत सोरखारखौ दाबि दैखांनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। दासान्दि गोजां बोथोरनि जथुमाया पार्लियामेन्टआव सोलिगासिनो दङ आरो बे पार्लियामेन्ट सेसननि गेजेरजों 125 सिडुलनि एमेन्डमेन्टखौ लाबोनो नांगौ आरो बेखौ लाबोनो थाखाय भारत सोरखारा खोथा होदोंमोन। नाथाय बेखौ दासिमबो लाबोआखै आरो बेखौ लाबोनांगौनि थाखायनो जों भारत सोरखार आरो आसाम सोरखारखौ जों दाबि दैखांदों होननानै बुंथियो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। गान्दानि गाग्लोबनायाव गोब्राबैनो जोखोम जादों सासे सुबुङा। खौरां मोननाय बादिब्ला मैया फुंनि समाव माइ फोथाराव माइ हाबाय थानाय समावनो हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै फैनाय गान्दाया दिपांकर नवार मुंनि सासे सुबुंखौ गाग्लोबनानै गोब्राब जोखोम खालामो। जाथाय जानायखौ नुनायनि उनाव जायगानि सुबुंफोरा गोब्राब हालोदाव दिपांकर नेवारखौ देहा फाहामसालियाव दैथायहरो। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला शिबसागर जिल्लानि सिङाव थानाय गौरीसागर खानामुख भितरवालगाव गामियाव जादों बे गाग्लोबनाय जाथाया। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ खहा जानाय आरो जोखोम जानाय नखराव थांनानै खौरां लाहैदों बिटिआरनि बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिया। तामुलपुर आरो अफियापुर गामियाव जानानै थांनाय मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे 3 सुबुङा गोब्राबैनो जोखोम जादोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ खहा जानाय सुबुङा मोनाबिलि समाव मैदेर फैनायखौ खौरां मोननायनि उनाव होबथानो थाखाय थांनायाव मोगा-मोगि जानानै जिउ खहा जायो आरो गुबुन 3 मोनाबिलि समाव बेरायग्लांनो थांनाय समाव हाग्रानि मैदेरजों मोगा-मोगि जानायाव गाग्लोबजानानै गोब्राबैनो जोखोम जादों। जिउ खहा जानाय सुबुंखौ तारामहल मण्डल आरो जोखोम जानाय 3 सुबुंफोरखौ आशिष मण्डल आरो सन्जय दास, बिजय चक्रवर्ती होननानै सिनायथि होदों। हाग्रानि मैदेरजों सानफ्रोमबो बेबादि उदखार खालामबाय थानायखौ लानानै बेनि जेंनाखौ सुस्रांनानै होनो थाखाय हाग्रा बिफानजों सावरायलायनायनि गेजेरजों थाबैनो राहा खालामनानै होगोन होननानैबो खोथा होयो बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिया। बिटिसिनि बायजोनि सा 442 बारग' बिएलटि केडारफोरनो गुवाहाटी सोहोरनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव 2 लाख रां अनसुंथाइ राननाय हाबाफारि जानानै थाङो। मख'नो गोनांदि हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्ट गभ अफ आसामनि बानजायनायाव बे चेक राननाय हाबाफारिखौ खुंनाय जादोंमोन। गोबाव समनि उनावब्लाबो 2 लाख रांनि अनसुंथाइ मोननायखौ गोजोननाय फोरमायदों बिटिसिनि बायजोआव थानाय बारग' बिएलटि केडारफोरा। मैयानि बे चेक राननाय हाबाफारियाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिजों लोगोसे मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा, बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिनुस्वर बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया समाजारि बिजोंनि गेजेरजों जानानै थांनाय 29 नबेम्बराव बिटिसि सेक्रेटारियेटआव बुफाय-बुसि खालामनाय जाथायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रारखौ बे जाथायाव लोब्बा दङ आरो बिसोरखौ साख्रिनिफ्राय बोख्लायनो थांखि लानायनि सायाव फिनजाथाय होफिनदों काजोलगाव इउएन ब्रह्म फरायसालिनि फरायसाफ्रा। बिथांमोना फोरमायथिनाय बादिब्ला बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रारखौ साख्रिनिफ्राय बोख्लायनो बुंनायनि सायाव जों गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों होननानै फोरमायथिदों। बिटिसिनि सासे चिफ जानानै बेबादि गनायजाथावै खोथाफोरखौ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनो नाङामोन। बिटिसिनि सेक्रेटारियेटआव जानाय जाथायखौ लानानै बिथाङा एबसुनि सायाव दाय जाबसिनदों आरो बेनि अनगायैबो बबेबा आफाद आरो राजखान्थि हान्जानि सायावबो दाय जाबसिननायखौ नुदों। नाथाय बे खेबाव इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रारफोरनि सायावबो बिथाङा दाय जाबसिनदों। नाथाय बिथाङा बिसोरनि सायाव बेबादि दाय जाबसिननो नाङामोन। बिथांमोना बे जाथायजों सोमोन्दो गैया बेबादि नंखाय एबा दाय जाबसिननायनि थाखाय जानगाराव थानो नांगौ जों बेनि थाखाय खावलायदों। जुदि बिथाङा बिसोरनि सायाव बेबादि गनायजाथावै हाबाखौ मावोब्ला जों गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लागोन आरो जों फरायसाफ्रा बेबादि माब्लाबाबो जेबो जानो होआ होननानै गोख्रों दाबि दैखांदों फरायसाफ्रा। যোৱা 29 নৱেম্বৰৰ যিনেকি বিটিসি এছেম্বলিত হৈ যোৱা কাণ্ড তাত মই তথা
বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ পঞ্জীয়ক উপপঞ্জীয়ক আমি তিনিজনক তাত জড়িত থকা বুলি আমাৰ BTCৰ মাননীয় প্ৰধান শ্ৰীযুত আগ্ৰামা মহিলাৰীয়ে অভিযোগ আনিছে। আৰু তেখেতৰ এই অভিযোগটো শুনি পেলাই মই অত্যন্ত মৰ্মাহত হৈছো, কিয়নো মই কেতিয়াও এই কথাটো ভবা নাছিল যে মোৰ বিৰুদ্ধে তেনেকৈ কিবা এটা অভিযোগ আহিব পৰাৰ কিবা ৰাস্তা থকা বুলি। এই ঘটনাৰ লগত মই কোনো পধ্যেই জড়িত নহওঁ, কিয়নো আমি পঞ্জীয়ক হোৱাৰ কাৰণে অফিচিয়েল কাম কাজৰ লগত সদায় ব্যস্ততা থাকিব লগা হয়, আৰু গতিকে আমাৰ বিশ্ববিদ্যালয়ৰ সৌহদৰ বাহিৰত কি ঘটি আছে কি ঘটা নাই এইবোৰ আমি অফিচত থকাৰ সময়ত খুব কমকৈহে গম পাওঁ।